जों जाबाय बिराद फिसा हारि मिथिबायना आरो बे फिसा हारिया जोंनि पलिटिकल राइटआ जोंनाव थाबाय थानो नांगौ जोंनि लेन्ड राइट थानो नांगोन जोंनि आइडेन्टिटी थानो नांगोन जुदि बुङोब्ला क'क्राझार लकसभा समस्टिखौ इउपिपिएलआ देरहाया बिपिएफआ देरहाया मानसिया नोंसिनि जाथों नाथाय सिम्बला जोंनि जाथों बिजेपि जाना गेलेनांगौ होनोब्ला बर'नि सेस बर'नि आइडियोल'जि बर'नि सानसुमै बर'नि पलिटिकल राइटआथ' सेस जागोन दा बर' फरायसाफ्रा दिनैबो आं सावरायदों बिथांमोनहा मा होनो लेखाखौ बांसिन नायगोन होनदों मबाइलखौ खम नायगोन होनदों बिथांमोनहा फैसा थाखा माहाजोन जानायनिफ्राय बांसिन मा होनो नलेज बेस ससाइटि दानो थाखाय जों बर'आ नलेज बेस ससाइटि जायो जाहाथे बर' फरायसाफ्रा लेखा रोंनानै इन्जिनियारिं प्रफेसर जानो थाखाय गावनो जाहाथे नाजायो बर' ओनसोलाव बे थांनाय गोलाव समाव जों नुदों बिथांमोनहा फैसा थाखा न' बां लुनाय कर'रपति जानो लुबैनाय दिल्ली मुम्बाइ थांनाय फरेन देश थांनायनि गोबां कम्पिटिसन दंमोन नाथाय बर' फरायसाफोरा गोबां माहाजोनफोरा बिथांमोना बेरायनो थाङोब्ला माब्लाबाबो जेएनइउखौ नायनो थाङा माब्लाबाबो आइआइटिखौ नायनो थाङा फरेन देशआव थाङो बेरायनोल' थाङो पिकनिक जानोल' थाङो जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरजों आं सावरायदों नोंसोर नायनो थाङोब्लाबो मा होनो इन्जिनियारिं कलेजफोरखौ नाय मेडिकेल कलेजफोरखौ नाय गुबुन हादरनि मा होनो इउनिभारसिटिफ्रा बोरै जायो बेफोरखौ नायनो थाखाय जों दिनै खावलायदों ओंखायनो जोङो नलेज बेस ससाइटि समाजनि बेरेखाया जोंनि समाजाव मा होनो जायगा गैया जोंनि बर' फरायसाफ्रा लेखा गोसो होयो जोंनि যিসকলে বিজেপি সকলে আমাক শাসন কৰি আছে তাৰ এগেইনষ্টত আমি যাব লাগিব আজি চাওক যিসকলে বিজেপিৰ লগত এলায়েন্স আছে নহয় তেওঁলোকৰ ৰাজনীতিক শেষ ধ্বংস হৈ গ'ল মই নিজৰ চকুত দেখি পাইছোঁ ত্ৰিপুৰাত আইপিএফটি আছিলে আইপিএফটি বিজেপিৰ লগত লগ হ'ল শেষ হৈ গ'ল ত্ৰিপুৰাৰ মঠা শাসনত আহিলে আজি আৰু এনেকুৱা হ'ব অসম গণ পৰিষদ বিভিন্ন ৰাজনৈতিক দল আঞ্চলিক দলসকলক তেওঁলোকে ধ্বংস কৰি দিলে জেপি নাড্ডাই আৰু এটাই উদ্দেশ্য নেশ্যনেল পলিটিকেল পাৰ্টি অকল বিজেপিয়ে জীয়াই থাকিব তেওঁলোকে হিন্দী ভাষাটো আমাৰ তাত মানে কম্পালচৰি বনাব বিচাৰিছে আমি অসমত নিজা ভাষা আছে নিজা কলা সংস্কৃতি আঞ্চলিক দল আছে তেখেতসকলে নেতৃত্ব লওক আমি আছো বিজেপিৰ এগেইনষ্টত যুঁজিবৰ কাৰণে নহ'লে যদি বিজেপিৰ লগত থাকে নহয় না আমি জীয়াই থাকিব পাৰিম না আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকলে জীয়াই থাকিব পাৰিম এই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই হিল্লাৰৰ ৰকম জেগাৰে শাসন কৰি আছে नांगोन ना दा ओंखायनो बर' जाथिया थांना थानांगौब्ला बर' जाथिया दैदेननांगौब्ला जोंहा नेशनेल लेभेलखौ जों हाबनो होनो हाया आरो दा हाग्रामा सारखौ आं सेल्युट खालामो हाग्रामा सारा जेला 17 बोसोर सालायदोंमोन कंग्रेसखौ हाबनो होआखै बिजेपिखौ हाबनो होआखै नङा होमबा हाबनो होआखै बियो गावनो हमथाना दोनदों नङा होमबा बेखौ सासे ग्रेट लिडार हिसाबै आं सेल्युट खालामो गुबुन पार्टियाव थानो हागौ नाथाय हाग्रामा सारखौ जों सेल्युट खालामनांगोन खुनु बे नेशनेल लेभेलखौ हाबनो होआखै गावनो हमथाना दोनदों दा आदा प्रमदआबो बेखौ खालामनो हानांगोन आरो जोङो हिमন্ত बिश्व शर्मा आङो बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै सन्मान होयो नाथाय बियो माब्लाबाबो बिनि हिस्ट्रियाव नाय बे ट्राइबेलनि फारसे मोजां बेखौ सानाखै ट्राइबेलखौ मोन्दों बर'फ्रा आसामनि ट्राइबेल भुमिपुत्र बिसोरखौ एभेक्सन खालामनो हाया होनदों सरकार फैनायनि उनाव बे एभेक्सन खालामदों गुवाहाटीनिफ्राय लानानै फुरा श्रीरामपुरसिम गेटसिम नेशनेल हाइवेनि सेर हाया सेस थांजोब्बाय कर्परेट सरकार जाजोब्बाय ओंखायनो हिमন্ত बिश्व शर्माया माब्लाबाबो ट्राइबेलनि मोजां साना आरो बिजेपिया माब्लाबाबो ट्राइबेलनि थाखाय मोजां साना आरो बेखौ जों साउथ इण्डियानिफ्राय बिहारिफोरनिफ्राय बेंगलिफोरनिफ्राय सोलोंनानै लानो हायो दा ओंखायनो जोंबो नेशनेल लेभेलखौ आं माब्लाबाबो मोजां साना आरो बिटिसिआव हाबजानायखौ आं लुबैया दिनै जों नुदों जे बिजेपिजों इउपिपिएलजों आरो जिएसपिजों सरकारा नांगौ बादि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै रिजनेल जि माबाखौ आइडियोलजिखौ लाखिनो नांगौ दिनै नोंथांमोना नुगोन जे बिजेपि सरकार सासन खालामनाय नरेन्द्र मदि अमित शाह हिमন্ত बिश्व शर्मा बिथांमोननि जि जोङो नुयो भारताव मा सोलिगासिनो दङ दिनै रिजनेल माखासे मानसिफोर बिथांमोनखौ मोजाङै खामानि मावनो थाखाय होआखै ओंखायनो जों बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ जाय मोनफ्रोमबो जाथियाव मोनफा थांनानै थानायनि अधिकार दङ भारतनि संबिधाना बेखौ होदों नाथाय बिथांमोना संबिधाननि सायावनो चेलेन्ज खालामनानै फिसा हारिफोरखौ थांनानै थानायनिफ्राय बिथांमोनहा जोबोद माने नाख्रेबदों दिनै नोंथांमोनाबो नुगोन जे आसामाव बर'फ्रा थागिबि नाथाय आसामावनो बर'फोरखौ गुवाहाटी नोगोरनिफ्राय बिथांमोनहा गुवाहाटी सिटिखौ एक्सपानसन खालामनांगौ होननानै एक्सपानसन खालामनाया जुदि गिदिर मा होनो मोजां सिटिया जुदि डेभेलप जाय थाखानाय नोगोर बेखौनो मोजां डेभेलप खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना एक्सपानसननि नामाव ट्राइबेलफोरखौ होखारनो नागिरदों बे पलिसिया बिराद गाज्रि गुवाहाटी नोंथाङा मिन्थिगौ गुबुन बर' चेनेलफोरबो दङ बाव नोंथाङा खामानि मावालासिनो एनएनबिआ जाबाय नोंनि बे मोनसे चइस नङा होमबा बिनि गेजेरजों नोङो बे ओनसोलनि जानाय प्रब्लेमफोरखौ फकास खालामनानै सलुसन खालामनो थाखाय नोंथाङाबो नाजायो सान हर खामानि मावो नोंथाङाबो सासे ससियेल वार्कार बादि समाजनि सेन्सखौ समाजखौ मोजां लुबैनानै नोंथाङा सासे मिडिया मा होनो माबा जादों
दा आंबो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे लुरिन जुटिनि दैदेननाय अखम जातीय परिषदआव बेखौनो जइन जादों जे जोंना रिजनेल साननाया जोंनो नांगौ दिनै बिजेपिया नेसनेल बिजेपियाव बिराद मानसिफोरा हाबदों दा बिथांमोनहा बै रिजनेलफोरखौनो दंस' खालामलांगासिनो दङ दा ओंखायनो जाय दंस' खालामलांगासिनो दङ दा बिथांमोना माब्लाबाबो लकेल मानसिफोरखौ थांना थानो होआ दिनै मा होनो अरुणाचलखौ मा खालामना दोनखो अरुणाचलावबो दिनै मा होनो सरकार फैबाय नागालेण्डआवबो दिनै मा होनो बिजेपिया जेरैखि जाया तरमुर सरकारसो खालामो इलेक्सनाव देरहायाबाबो बिथांमोना मेघालयआव बिदि फैदों दा दिनै बिटिसिआवबो बिथांमोना गोबां साग्लोबजोब्बाय नाथाय बिथांमोना माब्लाबाबो डेभेलपमेन्टनि उन्नतिनि आइडेन्टिटि थानाय रावा थांनानै थानांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना सावराया नोंथांमोनानो नुगोन खालि बिथांमोना मा होनो धोरोमनि सायावसो सावरायनो नागिरो डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनो नागिरा